kurban dengan teh. Hai lwgwpwr खुलुमबाय हे मबाइल लानानै खुलुमबाय इसोरबो हाय लwgwpwr खुलुमबाय नोंथांमोनखौ बैसागोनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बैसागोखौ बयबो गाजा गोमजायै बिदाय हरगोन होननानै जों दा फट'शुट खालामनो नागिरदों ओमफ्राय नै माखासेया हाय नै बिहा खेबखांबाय इहा ओमफ्राय खेबखांनानै गस्ला गानना फैफिनबाय आरो नै बिहाबो नै बैसागो हेपि बैसागो अरांगो हेपि बैसागो ओरैफै नोंसोर थाथ'दो जाबाय फट' खेबजानोसै एबार चलो बैसागोनि फट' खेबजानोसै जोंहा लोगोफोर हेपि बैसागो नै जि बुथे नुजोब्बाय आंखौ मैया बावखुंग्रियाव गाखोहैनानै माबा 8थासिम उन्दुखादों आं सिखारनो हायाखै मेंनानै ओमफ्राय बे फुजा होयासो सिखारदों आंहा बिमाजों रायजाबाय ओमफ्राय नङाबाथ' बियो सानसे उन्दुगौमोन ओमफ्राय मेगना नै मोदै गबाय एकदमबारे बोरैबा बुथे मोनजोबदों दे एबार खेबजानोसै ज' जाजायनो जोङो नै बहाय खेबग्रोनोसै दंफां सायायाव आरामनो बहाय खेबग्रोनोसै ओइ दिसिलारा लाबोदो दिसिलारा खेबग्रोनोसै लोगोफोर खेबगासिनो जोंहा लोगोफोर फट'खौ सोर सानै सेंग्राफोरा नायग्रा थिं सेर ओंखारनानै बुंजादों ओइ फट' खेबनो ना जोंखौ खेबफै फैदो आफि गोथांखौ लादो एबार फारसेहाय फैदो फैलाय दे थाबायदो खेबखांबाय सना गैला होनदो नै आंनो जमा होना गालांजोबबाय थांफिनसै जोंहा न' लानानै थांनांसिगौ फैद' लाजोबबाय फैद' ओइनो आजामोनहा अहा नों जेराव थांला आरो होमबालाय आसानाव खुदो ओइ सोनखा अबाव थांना नों जौ लोंखाया जोंनाव हा गोदैथार माइब्रा लोंहैयो दायो दायो लोंसै नामा मोना जौ लोंसैलाय इसिनाव सवाबिन लाब्रा ओमफ्राय माइब्रानि नामा आयौ आंलां सिफायजोब्बाय ओइबो बायबाय दा हायनोसै हरजाला आंनि आसानखौ गैला सिफायना होजोब्बाय नै एकदमबारे नों थांला जोंनाव होमबा आं थांसै बाय लाबोदो नै आयौ जिबौ बारलांबाय बाय लोगोफोर